Welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय। दिनैनि मेन आं भिडिअ खालामनायनि खारना जाबाय माने नोंथांमोननि अननायाव आंनि जा सफैनांगौ लागा दङमोन माने इउट्युबनिफ्राय माने गुगल एडसेन्स फिना आंना सफैबाय। बे सफैनायनि थाखाय आंहा बिराद खुसि माने बिराद खुसिखौ आं जानांगौबाबो जानाय जायाखिसै माने एसे खारन दङ। जोंहा एसे नखराव बाबाया लोमजागासिनो दं नालाय आं नोंथांमोननिसिम भिडिअबो लानानै फैनो हायाखै। अब्लाबो बे साननैसोनि गेजेरावनो आं भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोनहा गोबां अमा संहरगासिनो दङ, आं अमानि गोदान भिडिअ लानानै फैगोन। बिनि थाखाय आं सरि बियो नोंथांमोननिसिम कि नोंथांमोना बिराद वेट खालामनांगौ जायो आंनिफ्राय मोनसे भिडिअ नुनो थाखाय। स' बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों निमाहा बिहरनाय थायो। ओमफ्राय आं दिनै ओरैनो भिडिअखौ सर्टल' खालामनो सानदों माने बे पिना आंनिया नै बियो गुगल एडसेन्स पिन बियो सफैबाय। बेखौ ओमफ्रायो भेरिफाइ खालामनांगौ। बेवहाय 6टा माबा डिजिट नाम्बार थायो, बेखौ आं भेरिफाइ खालामहरनांगौ आरो बेखिनि। बियो दाख्लै 6 थारिखआवनो जोंनि पस्टआव सफैनानै थादों। ओमफ्रायो आं जेबो खबर लाहैनाय जायाखैमोन, थांनो सोलाबनाय जायाखैमोन नालाय। ओमफ्रायो मैयासो आं मिन्थिनानै ओमफ्राय सासे आदाखौ बुंहरबाय आङो, ओमफ्राय आदाया आंनो न'सिम होफैबाय आरो। जाय नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदों आरो आंनि चेनेलाव 12K नि एबाब जाबाय दा साबस्क्राइबारा, आंनि फेमिलिया, आंनि इउट्युब फेमिलिया। नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच। लाभ इउ अल, लाभ इउ गासैखौबो। आसा खालामो इयुनाव माब्लाबा बयखौबो आङो जोंनि अमा फार्मसिम बेरायनो लाबोनो हागोन। उनावहाय जेनेबा जोंनि फार्मा देरलाङोबा आरो निस्सय आं नोंथांमोनखौ बेरायनो लाबोगोन। ओरै जिंनिखौ बोसिनानै आङो खुलिखांबाय। ओमफ्रायो दहायसो आं भेरिफाइ खालामखांबायबो। जोंना नेटवर्कआ एसे बिराद प्रब्लेम जायो न'आव। जोंना नेटवर्कआ आङो भिडिअ आपल'ड होनोबा बेलेगावसो थांनांगौ जायो। बिराद जारला, ओरैबायदि गाज्रि खाफाल जायगायाव जोनोम मोन्दोंना आङो। अब्लाबो बिमा बिफानि खामानियाबो हेल्प होनानै थानो मोजां मोनो। ओमफ्राय गोबाङानो सोङो आं दा मा खालामनानै थायो। आं दा जा खालामो नोंथांमोना आंखौ भिडिअआवनो नुखायो। ओमफ्राय आंना अमा गिन्द्रियाबो फिसा जाबावलायबायनो, 8था जाबायनो। ओमफ्राय दा आं नायनो थांनोसै, दसेनो जाब्रबबाय, आं नायनो थांनोसै। बेखिनि होनबा दिनैनि भिडिअआ। आङो साननैसोनि उनावनो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैगोन। आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन आरो आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन। हांसोआबो दावराव जाफैबाय आंना, आदार जानायनि टाइम जाबाय नालाय आंनि रायलायनायखौ खोनाहैनाय नंला खोमा नोंस्रा। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन। होमबाना आंना हांसोआ आदार मोनफैबाय, दावराव जाबाय, आंनि रायलायनायखौ नोंसोर खोनाहैनाय नंला जानो हागौ। होमबा बाय बाय, टेक केयार। बोथोरा कर'नानि बिराद दावराव, माने कर'ना सोलिगासिनो बोथोरा। नोंथांमोना मोजाङै न'आवनो था, न'आवनो माव दां जा, न'आवनो था आरोना माथो। ओमफ्राय बाहेरायाव थांनो गोनांब्लाबो मोजां रुल्सखौ मेनटेन खालामदो, मास्क लागायदो आरो सेनिटाइज खालामबाय था मोजाङै। साबुनफोरखौ हेन्ड वास बा मा होनो बिदिनो आखाइफोरखौ साबोनफोरजों सुबाय थाबानो जाबाय। होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन। भिडिअआ माबोरै जाखां मिथिला, ओरैनो हाखु सर्ट खालामब्रबबाय आङो टाइम गैयाब्लाबो नोंथांमोननि थाखाय। थेंक इउ स' माच आरोबाव खनसे आंनि गोसो गोरबोजों। अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायफिनसिगोन। बाय बाय, टेक केयार। दे दोनथ'नाय जाबाय, बाय बाय। खुलुमबाय, बयखौबो खुलुमहरबावबाय आङो। बाय बाय, लाभ इउ अल।